बे समाव नं 40 रौता समष्टियाव प्रमोद बर्डनि सरकार दैदेननाय आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद सरगियारि बिथांनि खामानि मावनाय आरो गोग्लैसोनानै थानाय एबा गारना दोनजानाय माखासे मानि ओनसोलनि लामाखौ फोसाबनायजों लोगोसे सीसी ब्लक खालामना होनायखौ नं 40 रौता समष्टिनि रौता फोथार गोदानारि भालुकमारि जंगल बायदि बायदि गामिनि माखासे गामिनि सुबुंफोरा प्रमोद बर्डनि सरकार आरो डक्टर नीलोद सरगियारि बिथांनि खामानि मावनायखौ गोजोननाय फोरमायनायखौ जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायो। लोगोसे रौता ओनसोलाव गोबां लामाखौ मोजां खालामनायजों लोगोसे जेजेम आसनिनि गेजेरजों लोंनाय दैनि खामानि मावबाय थानाय आरो गोबां मानि सरकारनि न' मोननायखौ लानानैबो गोजोननाय फोरमायदों माखासे गामिनि सुबुंफोरा। दानिया फैदो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद सरगियारि बिथांनि खामानि मावनायखौ लानानै माखासे गामिनि सुबुंफोरा मा फोरमायदों जों आबुङै मिथिना लादोनि। खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामगलायथि बावहरनाय थाबाय। बे समाव आंखौ रौता फोथार गोदानारि जानानै आङो बुंनो मोननानै जथेस्थ' गावखौनो गोग्गानाय बा गोजोननाय मोनदों। बे समाव आङो जोंनि बिटिआर सरकारनि बा इउपिपिएल सरकारनि जिखिनि मावमोनदांथि बा मावदों बेखौ मोनदांनानै बा मोनथिनानै जथेस्थ' आं बिथांमोननि बा जोंनि इउपिपिएल सरकारनि इएम डक्टर नीलोद सरगियारि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। मानो होनब्ला जोंनि बिटिआर सरकारावहाय गोबां आसनिखौ जों लानायखौ नुनो मोनदों आरो प्रेक्टिकेलि बर्तमान दा सुपार 50 जायखौ जों इउपिएससि एग्जाम होनायनि मोनसे दिल्लीयाव कचिं होदों, बे बाथ्राखौ खोनानानै बा मोनदांनानै जोङो जोंनि गोसो गोरबोजों जों गोबां गोजोननाय मोनदों आरो इयुनाव गोबां आसनिखौ जोंनि बिटिआर सरकारा लाबावगोन आरो लादों बेखौ जों मोनथिदों। दा आङो जोंनि गोदानारि गामिनि उन्नुत जानाय डेभेलप जानाय बिनि बिखय आङो मोननैसो बाथ्राखौ बुंनो नंदों। दा जोंहा बे गामियाव जिखिनि डेभेलप जानो गोनां दङ बे डेभेलप जानायखौ जोङो मोनगासिनो दं आरो इयुनाव जों मोनलांबाय थागोन बेखौ हास्थायदों। आरो जोंनि लकेल इएम नीलोद सरगियारिनि दैदेननायाव जोंनि गामिया गोबांखिनि आसनिखौ जोङो बिथांनो लिरबिदां हिसाबै होना दोनखाबाय आरो बिथाङा जोंनो खोथा होदों जोंनि नांगौखिनि मावनांगौ बे खामानिखौ मावलांनो होजोबगोन आरो जों फैबाय थानाय समावबो जोङो बिथांजों अरायसम मावफालांनो मोनगोन, हेफाजाब मोनगोन बेखौ आसा फारिनो हादों। एसेयाव आं जोंनि नैबे रौता फोथार गोदानारि गामिनि जा लामामोन बे लामानि अबस्थाखौ दिनै बिटिआर रेकर्ड जानायनिफ्राय बा बिटिआर सरकारा जोंखौ ओरैबायदि मोजां बनायना होबाय रौता फोथार बे गोदानारिनि जा लामानि कमिउनिकेसन थांलाय फैलाय बे जान-बाहना गोबां उसुबिदामोन। गारि गंसे हाबामोन, ओरैबायदि गारि गंसे हाबामोन बेयावहा जों लोमजा साजाब्ला डक्टर बायदिसिनाफोरा फैनो नागिरामोन लामानि थाखाय। जों सासे बेरामि लांनोब्ला जान-बाहननि थाखाय कमिउनिकेसना थिग नङाबा रावबो थांलाय फैलाय खालामनो उसुबिदा जायो। दिनैनि थारिखआव दा गोबां मोजां जाबाय। बेखौ जोंनि बिटिआरनि इएम मानगोनां डक्टर नीलोद सरगियारिनि अननायजों रौता फोथार गोदानारिया कपाटि पिडाब्लिउ रुटनिफ्राय सारगाव पिडाब्लिउ रुटसिम मोनदों। दा बेखौ जों गोबां बिथांनिसिम गोरबोजों आरो जोंनि गासै रायजो राजाफोरा बिथांनिसिम रोजा रोजा अनसुंथाइ एबा मदद साबायखर बावहरबाय आरो आसा फारिदों नेक्स्टआवबो जों बेबायदि रौता फोथार गोदानारिया एबा जोंनि गासै बिटिआरआवनो बेबायदि मावफुंनायखौ मोनगोन आरो आसा खालामदों जोंनि दानि नैबे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों दा इउपिपिएल सरकारा जोंनि माखासे थांनाय समाव जाखिनि मावनो हायाखैमोन बेखिनिखौ मावफुंना होदों। दायो साप'ज मोनसे उदाहरन बुंनो लादों, दा नैबे दाखालिसो काच्चा हाउस बेखौ गोरिब न'खरा मोनदों आरो नैबे दायो जाबाय थानाय बे आवास प्लासखौनो एन्डिं फैसा हाबगासिनो दङ आरो बेखौ बिटिआरनि इएमआनो बेखेवनानै जोंनो रायजोखौ लाना बेखेवनानै होबाय थादों। बेयाव जोंनि गामिनिफ्राय 75 न'खराव मथा मथि 30 न'खरसोआ मोनदों। दा बेयाव बहुद गोजोननाय साबायखर जासिदों जों। मानो होनोब्ला दिनै जोङो गोरिब सासे न'खरा बा सासे गोरिब न'खरनि सुबुङा बे आवास प्लास मोननो थाखाय बा बे आवास प्लासखौ न'खरखौ मोननानै गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला गोरिब न'खरा बेबायदि न' लुनो थाङोबा मथा मथि 1,50,000सो नांगौ आरो होमब्ला दिनै नैबे सरकारनि गेजेरजों बेखौ मोनदों। बेवहा जों बिराद साबायखर बावदों। आरो मोनसे जाबाय थादों जों बिटिआरनि जोंनि रौता समष्टिनि बिटिआरनि इएम मानगोनां डक्टर नीलोद सरगियारिया बुंदों गासैबो अरन'बारिखौ मोनगोन होननानै। दा मोनदोंबो। दा बिथांमोननि सरकार होनायजों जों रायजो राजाफोरा मोनदों। दा जोंनि गामियावबो बे अरन'बारिखौ बहुद मोनबाय। मिडियाखौ आं गिबियावनो बरायग्रोबाय। जोङो बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआर सरकारखौ जों मोजां मोनदों। मानो होनोब्ला जोंहा बे गामियाव लामाया ओरैबायदि गुसेबमोन, बे लामाया ओरैबायदि गाज्रिमोन। दिनै बे लामाया जोंहा जानानै थांबाय।
बेनि थाखाय आङो बिटिआर सरकारनि बा जोंनि लकेलनि इएमखौ बिराद धन्यबाद होदों। आरो लोगोसे बिथांमोननि इउपिपिएल सरकारा जे जोंनि गामियाव गोबां अनसुंथाइ होबावगोन। जेरैहाय जोंहा मोनसे आसा दङ, बिथांमोना बे जोंनि सानजानिफ्राय सोनाबहा थांनाय रौता फोथार बाथाबारिसिम जा सिसि ब्लक लामाखौ होबाय, बेनि थाखाय बिराद आं गोजोननाय थाबाय। मानो होनोब्ला सिगाङाव जोंहा बे लामाया ओरैबायदि गुसेबमोन, गंसे गारि खारोब्लानो जों साइकेल सालायनाय बा बाइक सालायनाया गुबुन न'खरनि लामाजों एरायनानै जों थानो गोनां बायध' जायोमोन। दा बेनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनबाय आरो बे लामा जानायनि थाखाय। ओमफ्राय दा नैबे जोंहा सुकुराम बर' सोरगोयारिनिफ्राय महेन बसुमतारी न'सिम दा जोंहा गामि गेजेरजों मोनसे हाबलांनाय लामा दङ, अर्थात आंनि न'खरजोंनो हाबलांनाय लामा। बे लामानि सेरजोंनो जोंहा दै बोहैलांनाय दंबावो। दा बे लामाखौ दिनै इएम सारा जोंनो मोनसे खोथा होदों जे बे लामाखौबो बानायनानै होगोन होननानै जोंनो खोथा होनायखाय जों ओरैबायदि आसा थिनानै जों दा दोंबाय थायो आरो। बिनिफ्राय दानि इउपिपिएल सरकारा दिनै जोंनो माखासे ओरैबायदि सुबिदा होदों। हमना ला गोदोनि बिपिएल सरकाराव जोङो न'फोरखौ गामियाव गंथाम गंब्रै ओरैसो मोनोमोन। आरो बिथांमोना बे आइअए न'खौबो मानसि बासि होयोमोन। नाथाय दिनैनि बे गोदान इउपिपिएल सरकारखौ जों नुनो मोनदों, मानसि बासियाफालानो बिथांमोना जोंनो सरकारि न'खौ होदों। बेनि थाखाय रायजो राजाफ्रा जोंहा बिराद गोजोननाय मोनदों आरो। खुलुमनाय थाबाय। आं बड'लेण्ड बुलेटिननिफ्राय 2 नं फालुकमारियावहा जोंनिया जोबोद बे गोदान सरकार फैनाय लोगो लोगो जोङो लामाखौ मोजाङै थाबायनो मोन्दों। आरो आंखालफोरखौ माखासे मोजाङावहा लाबोनायखौ जों नुनो मोन्दों। मानो होनबा बे जायफोरा बैसोगोरा जाना थानाय, जायफोरा रान्दि जाना थानाय, बिसोरबो मोननांगौखिनिखौ मोन्दों, जथेस्थ' मोन्दों। आरो माखासे माबाफोरखौबो लाबोनो हादों।